माने ओजा भुटाननि बियारा माने खमावनो मोनो माने 80 थाखाल' बथलसेयाव बेरायनो फैदो फार्स्ट टाइम लोंना फैखादो लोगोफोर बाराव फैदोंमोन दखानानो बन्द' गोजौआव देनजार दंखायो नाम्बार बेसे नहय बे 1 2 3 4 5 6 7 8 थांफिनसै मोनसे जायगायाव लोंना फैबाय Ôi à, nó cả đến là ô sao này vô thằng Ba cái gì vậy? Ô ba chào ba cái gì vậy?